खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लग साउन्डखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सयमा जिउ फवाननाय महर लानाय सोनाफोर दा मुगै बे ब्लगखौफोरा जोबजासे लांबाय जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो बेनिफ्राय सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना नोजोर होलाय सोनाफोर नोजोर होलाय आंनि आद्रा मुसुरखौ आखियाबा मा रोखोमनि जायो आं हाथारलाहाय असयज्यनो सोरबा बायजोबाथ' एकदम दानानैसो लासिगौमोन खोमा नांथ'ला दे ससेयानो गैया एकदम फाहामालासिनो केमेरायाव ओंखारबोबाथ' एकदम ओरै गेदा गेदि जाजोबो आरोना खहेहेनो ओरै एसे थांबाय ओमफ्राय ससे ओरै गाहायाव ओंखारबोलायलायो ससेयाथ' गैखायानो जारलासो ओमफ्राय केमेरायाव ओंखारनायनि सिगां ओंखायनो एसे ओरै फाहामनानै ओंखारबालाय बांद्राय नुवा आरोना नै थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिन ब्लग साउन्डआ मोजां माबा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय बिमा फिसा दासो लेथेर फेथेर साहा लोंखांबाय आरोना नायलाय बे गथ'आ एसे लेथेर फेथेर होलाय सना नों मानो खोलैजोबखोनो हेबगासिनो आंनि फिसाया हेबगासिनो दङ मा नांगौ होनदों आं मोजां खिन्थायाबा होआथ' मा नांगौ होनदों नानि माबा नांगौनो कुटुमा कुटुम सुपारि दाना गान थारमाने बै नेपालि गानाहाय बिजनियाव थांबाथाय बिमायजों गावजिखौ दामना मोसायो नालाय मालाय बक्सआवहाय बेखौनो गोसोआव दङ बे बिब'जों थायोबाबो कुटुमा कुटु बिब'आ दाख्लै बुजिया मा बुंबाय थादों बे होननानै सोंबाय आंनाव ओमफ्राय आं खिथाना होबायना कुटुमा कुटुम सुपारि दाना नायनो नङा आरोना दामनानै होबानो जायो ओमफ्राय जुदि नुदावदोंबाथाय नों भिडिअखौ देखायदावदोंबाथाय आरो रेहाय गैला आरोना ओंखायनो आंना नायजाया खालि दामजायोल' होनबाथाय बे दामनायखौनो कुटुमा कुटुखौनो रिपिट एन्ड रिपिट बदै 15 बारसो जायो खोमा आरोना आं गायजासिम लास्टाव एसे माबा मोनसे थगायनानैसो दोनथ'नो हायो कुटुमा कुटु सुपारि दाना बेखौनो दामहोबाय थागोन आंखौ दे खनसे खनबा दे खनसे खनबासो होगोन आं सुपारि दाना बिदि नङा ओरै जानजि हमनानैसो कुटुमा कुटु सुपारि दाना कुटुमा कुटु सुपारि दाना कुटुमा कुटु ला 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 रोङा नालाय दे कुटुमा कुटुखौ होन मोजां होनलाय दे ओमफ्राय कुटुमा खर'आव हमनांगौ मोसानांगौआ मैया मोसानाया कुटुमा कुटु सुपारि दाना दे आखाइया खर'आव होलाय थैदोना मिउजिक बबावहाय मिउजिकआ पाकिस्ताननि माबाया मोसानाया इण्डियाननिसो बेना मिलायखाथारा आरोना हरजाय सान्ति फिसाजोजों लेथेर फेथेर बेसेबां गोबावनि उनावसो आं नै ओरैजाय दालि काबुलि बुट बेनिफ्राय ओरै आंनि खायद' दं आरोना खांख्रिखला आलु बुट भाजा आरो जानाय नङा फिसालाया जाबा आलुखौ बासिनानै जागोन बिमा दङ आरो माथो सिन्था ओमफ्राय आरो लोगोसे दङ आंहा स्पेसियेल बुस्थु आरोना थ' जानायाव दिनै एसेबो टेनसन गैया सोनाफोर देखायनो आङो हमको मिली है आज ये घड़िया नसीब से जी भर के दे कलू तुम्हें फिर आपकी नसीब में ये बात हो ना हो शायद फिर से जन्म में मुलाकात हो ना हो सोरबा टेन्ट'दोंमोन नामा मेगना राखांलायबाय खोमादां ना दाउखा गारांबा बिराद फिल खालामनानै खनबाय आङो मानो होनबा बे गानखौ खोनासंगासिनो फिसाजोनि फै आंनि खाथियाव फै होननानै कुटुमा कुटुम खोनासंखांनायनि उनाव आं बे गानखौ खोनासंगासिनो फिसाजोखौ मारायनो मोनसे गानखौ जेला मोजां मोनो बेखौ आंबो 10, 12, 15, 20 बार खोनासंनानैसो सिरि जायो आरोना थ' ओरैबायदि मोजां मोनो आं बे गानखौहाय थ' खोनासंगासिनो नालाय दा साम'जों लोगोसे नोंथांमोनजोंनो शेयार खालामबाय आरोना बेखौ सोरथो दं खाथियाव जा मोनो बेजोंनो लागायदेराबा थारमाने बे साम' सिनाफोर आब'मोना मैया मोनायावनो संदों आरोना जोगोनारजों साम'जों ओमफ्राय एसे मोनानानै संदों नालाय ओमफ्राय आं जाखांबायमोन आं जाबायमोन आरो थाबनो होनखादोंमोन नानिया जानोबा एसे नेथ'दो मादै होननानै खिन्थु आंना ओंख्रि गोजां आरो दंखाजोबोमोन नालाय आं जाग्रोदों ओमफ्राय जाखां लोंखांसो थाग थिग आब'आ फैनानै खोबनानै दोनदों आरोना आङो ओमफ्राय जोगोनार ना गरम बुस्थु
बोथोराबो एसे गरम गाज्रि जानो गिनानै दहाय फुङावनो जा फुदुंबाय आरो आं सारायाव स्रायनो आरो दसे उनाव बिदिनो 2 घन्टासो उनाव आरो सारायाव एसे फुदुंबाव बे फुरा गाज्रि जानो हायैनि आरोना थ' दा रेडि खालि सोबनांसिगौल' माने आब'मोनहानि अननायाव दिनै आं खुदुमनो मोनसिगोन आरोना खुदुमलायनाय ओंख्रि जानो मोनसिगोन साम'आथ' आरो खुदुमाबा जायाना अनाबाथाय जाया नालाय थ' रेडि एसे जि दङ सुनानै लुस्रुनानै लागावनोसै आङो अखाबो गैया सान्दुंबो गैया रुख'ख' दुंहावहाव आरोना दिनैनि बोथोरा बोरो आं जियालाय हे भगबान बारा गैया सनाफोर फिसा सानैनि एसे दङ दागो दागा बिमा फिसा दुगैखांग्रों दुगैखांग्रा आदारखौबो रेडि र' आं होगोन जालायबाय बेना बाहाना बाजिया दे होगोन सान्ति होगोन आं अखा जेर माइ जादों नों खुगाखौ देलाय खामलाय खर' माथे सान्दुं गैयैखाय खर'आ जोङाखै नोंना दिनै बिमायाबो रेडि लाहांलायबायमोन खम जारला र' गाइखेरजोंसो रेडि खालामना होनांसिगोन बिमाया बेखौ जानो माजों जागोन दालिजों सना दे मा दे बिराद नों आंखौ बारा जलायबाय थानाङा नोङो आइसो जागोन सान्ति खुनुरुखुम बुरखायाखै बेजोंनो जानो थिनबाय आङो सानसुफ्राव दालिजों जायोबा मोजां मोनो ओमफ्राय आंथ' दालि सालि नांलायला नै दहाय फुङाव बाबाखौ गरनैसो सोबलांबाय जाया नोंनिखौ देखाया आंहा आंनिखौसो देखायदों नों सिन्था खालामनाङा बोरैबाथार हेब्रेसो फार्स्ट टाइम जोगोनारजों साम' जागोन आङो आं साम'खौ मालाबाबो जोगोनारजों जाफेराखै एबार जागोन आयंनिसो आयंआ आंनो हरदों मा बिराद थार बियो बिराद खुरैखौसो हैफिननो क्लाब जानायखौ नुवाखै देहाय दे ओइ जाबाय मैया मोनायाव आखाइ थाखाय सुखांनानै गरसेबाबो साखिनायदों आरोना आङो बरिया गखादों खुदुमनाय इंखि नै आं बेखौसो खुदुमगोन नों खुदुमजाया नालाय आं दाना बानलुआ एसे गोसाबाथाय जा नाङो आरोना आंनाव जानाय अयभास गैलाना बानलुनि एसे बिदै दङ मोदोमबो दं बिदैबो दं जानो हादों गांजेमा बाजारावहाय दानखानाय लखानाय बायनानै लाबोनाय आरोना माबा दाखोन साखोन गारखानाय गोसाथारलै सना आयंमोननि ओंख्रिया दंथ' बेलाय सामस नाङाथ' मा होनो गोथाव जायो माथो जोगोनारजोंबो खबरदार एसे दंलायनो हागौमोन खिन्थु हानाय नङा बिदि जि गोसा नों आंनि ओंखामखौ खावबाय थानाङा गावनिखौ जा खावबाय थायो आं बिदैखौ बिराद दिगदार मोनो हां खावबाय थायो आं नोंजों जाला होमबा जायो जायो ना बेयाव बानलु होदो बेयाव होदो बानलु गोनांखासो बियो बानलु गोनांखासो खम जारलाहाय उन्दैफोरजों गोथावथार जाखाजोबनांगोन ना मानो होनबा मैया मोनायाव 9टा ना 9:30 संखादों ओमफ्राय थानाय नंला ना सुना जादो दे मा जादो आदाखौ लायनांगौ ओंखाम गोजांसो लादों होनबाय एसे मालाय संनाय मोनजानायाबो मजा गाव संनायखौ बेसेबां जाबाय थानो आरो अबेबा बायदिया गाव संनानै जानायानो मजा ओंखामखौनो जानो बावलायलायदों आं साम' जायै नांदों एसे आलु आलुखौबो जानो नागिरा हा बरिया
मालाबा सबायजों लाबोनानै जाफैनांगौ र' दाख्लै बिथां थानायाव सबायजों जानाया बेल' ओमफ्राय दिनै गोथावानो मोनजायो माथो दस्राफोर आं जानानै लागोनसै नै सेलाय बेलाय बिथिंबो नाहरनांगौ गोसा आरो साम' थाम' जाखोमानि सोबनाया ओंखाम जानाया गोबाव जागोन ना आंना बेखौ खुदुमग्रोनोसै आं आगोल आगोल आरोना मजा लानानै ओंखाम जादों नायदो गावहा जाखांनानै खिनो ओंखारबायानो थां बैयाव खिथा आं थांगासिनो दं रे जाबायबो नै दालिजों एसे लाबावलायबाय आरोना ओमफ्राय बेखौ बिमाया दा मन' नांगौ ना खिथु सुहैनांगौ साम' सामा सोबनो टाइम नांगौथारगोन आंनो दा आं बेखौ सोबगौमानि ओरै सासेया देरि जागोन ना सुनानै फैग्रो थानोसै आं खम जारलाहाय बिमा जिबनफोरजोंबो बुंलाय रोसि गलायलांबाय आंहा गोसा सुजानानै जाफिननो जिरायफिनबाय आं सनाफोर बोरै मानसिया गस्लायाबो दालि दुलि नांजोब्बाय आरो खनसेबाव दे जाबाय जादो दे मसरा जादो बुद जानो होन्दों जादो ओंखामा जाखांखाबाय नोंहा दे बुरजा जादो दे मादै आं फोजोबना लागानोसै दे आं जाफिनथारनोसै आरोना उदैया आदार थादोंना आंना आरो बोरै गारनो एफा मोजां ओंख्रिखौ जाखांबाय लोंखांबाय स्रां खालामनो हाबाय सनाफोर बेनिफ्रायहाय दसे थानानै बिदाखौ लायखानांसिगोनबा दिनै साइकेलजों थाङाखै आंनो दोनलांदों ओमफ्राय आंनो लायनोसै दा आङो ब्लाउसखौबो गोलाव खालामला बेखौनो एसे शेयार खालामबाय जिबना बोरै बोरै दिना सोरखिलांलायखो आंना बेखिनिया आरोना बेनिफ्राय दा जायफ्रा आंनि बेखिनि ब्लाउसखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच नायदो आखला आंखौ साइकेलखौ मादि थिखांहोदों फैदा गस्ला गानसै माव